तो है गाइस बे भिडियो के जासारि फानि जासारि कमेडि खालामगोन आरो ना तो गाइस नोंथांमोना भिडियो को जोबजासिम नायलां आरो जुदि चैनेलाव गोदानै हाबफैदो चैनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो ना अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय बिदिब्ला बे आंनि सिलोमरखौ लागायनोसै किब्रमानजाना उरैगोन आं नोंखिया सना बोरबियानजाना बाहैगोन आं नोंथांनि थाइजौ आंनि सापात बागाननि रायज्लायजा आं गोजायैनो लांखायो बिदि बिराद माहाजोन जागोन सापात बागान नांलायामोनलै आंनो बे हाग्रा बारिखौ मोनबानो जागौमोन आरोना बै जाथि जालो बिफाङाबो आंनि ओमफ्राय गासै चले एक काम कर 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग जिखियानो जाया मानोथो दंफांबो नाङामोन सापात बागानबो नाङामोन एहे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना आंना बे हेडलाइटखौ फोजोंनो मोनबानो जागौमोन आरोना ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ नुनाय बादिबाथ' बे हाग्रा सिंनिफ्राय ओंखारबोदो नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है जरूर कोई ना कोई गड़बड़ WW गेलेनो थांदोंमोन खोमालाय बे मिन्थिबायना बेफोरबायदि हेडलाइट गोनांखौ हाग्रा सिंनिफ्राय ओंखारबोबा माने WW गेलेनो थांनाय बायदिसो नुयो आरोना वाह क्या सीन है दामब्रा ना दामब्रि जाखोलै बेलाय आंथ' नुनाय बायदिबाथ' हाथियार गोनां बायदिसो नुबाय आरोना आंनि बायदिबा बे दामब्रि नङालै मिन्थिबायना बे फाग्ला बिदिजों जायो बे दामब्रायानो जाथारनांगोन बे हाथियार गोनां जाथारनांगोन आरोना हेडलाइट गोनां नङा मोसानायखौ जासोनाय बायदि मोनदो खोमा गावखौनो गाव थाइसे थाइनै फैसा थानायबा होनो हागौमोन आखाइ फैसाखौ लाफ्लांजियाना दे उनाव होसिगोन तो हे गाइस माने बे भिडियोखौ जासारिनो फानि जासारिनो कमेडि खालामनाय जाबाय आरोना नोंथांमोना जुदि भिडियोखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो तो बिदिब्ला नेक्स्ट रस भिडियो लोगो मोनसिगोन दिनैनि भिडियोआ बेखिनिसै बाय बाय मालाबा बाय